हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय एसएसबी सशस्त्र सीमा बलनि साख्रि फैदों भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय फुल डिटेल्स मोनजोबगोन गासै भेकेन्सिज दं 1552 टा सेंट्रल गभर्नमेन्टनि जब नोंथांमोना नायनो हायो पोस्ट वाइज भेकेन्सि जागोन दे बेयो जेरै कनस्टेबल ड्राइभारनि दङ लेबोरेटरि एसिस्टेन्ट दङ भेटेरिनारि आया कारपेंटार प्लाम्बार पेंटार बेफोरबायदि माने दङ आरो नोंथांमोना आं फुल डिटेल्स होगोन दे बेयावनो बे जितु नटिस बेखौ आं मैयानो मोनदोंमोन दे बाट प्रब्लेमा जाबाय मा माने बेखौ बिथांमोननि जितु अफिशियेल वेबसाइट बेवहाय होआखै बेखायनो आं एसे माने कनफ्यूज जाना दंमोन बेयो रियेल जागोन ना फेक जागोन होननानै ओमफ्राय दिनै एसे नायनायाव मोनसे इन्डियानि निउस पेपाराव मोनबाय आं बेखौ बेखायनो आं नोंथांमोननो बेखौ होनाय जाबाय नङाब्लाथ' आं माने गोसोआव फेकखौनो होनना सानदोंमोन आरो जितु अनलाइना दाबो जायाखै स' बेवहायनो क्लियार जाखाबाय दे बेयो अनलाइनसो जागोन दे अनलाइना दासिमबो माने लिंकखौ बिथांमोना अनलाइननि लिंकखौ एक्टिभ खालामनो होआखै आई थिंक 15नि उनफोरावसो जानो हागौ बायदि मोनदों जेब्ला जायो आं नोंथांमोननो डाइरेक्ट बे भिडिअनि गेजेरजों होखागोन नोंथांमोन दिन्थिनो हागोन बेवहाय नायोब्ला आं अलरेडि बुंखाबाय 1552 टा भेकेन्सिज दङ आरो पोस्ट वाइज भेकेन्सि जागोन ड्राइभार लेबोरेटरि एसिस्टेन्ट बेफोरबायदि दङ पोस्टआ बे हिसाबै माने रानना होखादों एसटिफोरनि थाखायबो एक्सुवेलि एसे मोजाङानो दङ होनना बुंजायो अल इन्डियानि नालाय बेयो 10% रिजर्वेशन एक्स सार्भिसमेननि थाखाय स' दायो जों जुदि इलिजिबिलिटिखौ नायोब्ला कनस्टेबल ड्राइभारनि थाखाय मेट्रिक पास जानो नांगोन अनलि हौवासाफोरा हागोन बेखौ एप्लाइ खालामनो नाथाय आं फार्स्टआव बेखौ क्लियार खालामनानै बे जितु पोस्ट एसएसबीनि बेखौ हिन्जावसाफोराबो हागोन आरो हौवासाफोराबो हागोन मोननैसो पोस्टखौ अनलि हौवासाफोरा हागोन आरो मोननैसो पोस्टखौ अनलि हिन्जावसाफोराल' एप्लाइ खालामनो हागोन स' बे हिसाबै नायोब्ला ड्राइभारनि पोस्टखौ अनलि हौवासाफोरा एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिक पासबानो बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन नाथाय नोंनाव जितु हेभि भेहिकल ड्राइभिं लाइसेन्स नांगोन ड्राइभिं लाइसेन्सआ हेभि जानांगोन अब्लासो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिकजों लोगोसे मिनिमाम आरो मेट्रिकनि बाराबाथ' इजि लाखागोन एज लिमिटखौ 21निफ्राय 22निफ्राय 27 बोसोर बैसोनि गेजेराव होदों बाट आई थिंक एज रिलेक्सेसनखौथ' मोनखायो बायदिखौनो मोनदों बेवहाय जेबो लिराखै एज रिलेक्सेसननि स' उनाव जुदि आरो माबाफोर नटिफिकेसन मोनब्ला आं नोंथांमोननो होगोन बेबायदिनो लेबोरेटरि एसिस्टेन्टखौ नायोब्ला बेवहाय मेट्रिक जितु मेट्रिकुलेसन विथ साइन्स जितु साइन्स साबजेक्टआ थानो नांगोन मेट्रिकआव आरो लोगोसे लेबोरेटरि एसिस्टेन्ट कर्सनि सार्टिफिकेट थानो नांगोन अब्लासो एप्लाइ खालामनो हागोन भेटेरिनारियाव 10 पासजों लोगोसे जितु साइन्स साबजेक्टआ थानो नांखागोन होनना बुंदों आरो गुबुन 1 इयारनि एक्सपिरियेन्स थायोब्ला माने एसे मोनगोन मा बुङो बेखौ 1 इयारनि एक्सपिरियेन्स थायोब्ला एसे माने नाम्बार बेफोरबायदि मोनगोन आरोना बाट एक्सपिरियेन्स गैयाब्लाबो बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन भेटेरिनारिनि थाखाय बेबायदिनो कनस्टेबल आया दङ बेवहाय आयायाव अनलि हिन्जावसाफोराल' एप्लाइ खालामनो हागोन अनलि हिन्जावसाफोराल' बेनि थाखायबो मेट्रिकल' पास जायोब्लानो जागोन आरो जितु पजेसिं द फार्स्ट एड एग्जामिनेसन पास जादों नोंथांमोनासो मिथिदो जायफोरा आया माबाफोर जुदि एग्जामफोर दङब्ला नोंथांमोना बेखौ पास खालामनानै जानो नांगोन होनना बुंदों आं बेनि मोजां डिटेल्स मिथिया दे आयानि सोमोन्दै माने जितु जोथोन लानायनि जायो बाट प्रब्लेमा जाबाय मा बे जितु सार्टिफिकेट होनना बुंदों पास सार्टिफिकेटनि सोमोन्दैसो मिथिया होनना बुंदों दे आयाखौथ' मिथियोनो ओमफ्राय 1 इयारनि एक्सपिरियेन्स थानो नांगोन होनना बुंदों बेबायदिनो कारपेंटार प्लाम्बार आरो पेन्टारनि थाखाय मेट्रिकजों लोगोसे जितु ट्रेडनि आईटीआई बेफोरबायदि थानो नांगोन होनना बुंदों गुबुन जितु नै डिपार्टमेन्ट हिसाबै नायोब्ला 2 इयार्सनि डिप्ल'मा जायखिजाया इन्डास्ट्रि आईटीआईनि इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिटिउटनि बेखौ नांगोन होनना बुंदों आरो लोगोसे ट्रेड टेस्टआव क्वालिफाइ जानो नांगोन ट्रेड टेस्ट लागोन बिथांमोना बिनि उनाव दङ कनस्टेबल कुक वासारमेन बारबार साफायवाला वाटार केरियार वेटार टेलर गार्डेनार कबलार बेनि थाखायबो मेट्रिकजों लोगोसे 2 बोसोरनि जितु एक्सपिरियेन्स थानो नांगोन ओमफ्राय 1 इयारनि सार्टिफिकेट कर्स बेफोरबायदि बिदों नोंथांमोना खनसे नायना लायोबानो जाबाय माने आईटीआईखौ नांथारगोन बायदि मोनखादों आरोना बेवहाय अलरेडि लिखादों 2 इयार्स डिप्ल'मा फ्रम रिकगनाइज इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्यूट इन द ट्रेड और सिमिलार ट्रेड जायखिजाया ट्रेडआव आरोना हमना ला कुकनियाव जितु माने डिप्ल'मा थानांगोन बेफोरबायदि बुंदों बिनि उनाव दङ लास्ट डेटखौ 30 डेज होनना बुंदों स्टार्टिंनिफ्राय खिन्थु दासिमबो अनलाइनानो स्टार्ट जायाखै नालाय बेखायनो लास्ट डेटखौ दायो जेबो बुंनो हानाय नंथ'आ फिसनि थाखाय जोंनि एसटिफोरा जेबो होनो नाङा फिस बाट जेनेरेल बा ओबिसि बा इक'नमिकेलि उइकार सेक्सनफोरनिया 100 रुपिस होनो नांगोन बाट जोंनि एसटिफोरा जेबो होनो नाङा जोंनि बर'फोरा जेबो होनो नाङा फिस नाङा बेनि उनाव माबोरै एप्लाइ खालामगोन होनना बुङोब्ला बेखौ अलरेडि बुंखादोंमोन आं अनलाइन एप्लाइ जागोन होननानै अनलाइन एप्लाइनि थाखाय बिथांनि जितु अफिसियेल वेबसाइट एसएसबी रिक्रुटमेन्ट बा रेक होनना बुंदों बेहाय ssbrec.gov.in बे वेबसाइटआव थांनानै नोंथाङा बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो नांगोन रिपिट खालामबिदों अनलाइन एप्लाइनि लिंकखौ दाबो बिथांमोना जितु दिहुननो होआखै बा एक्टिभ खालामनो होआखै नोंथांमोननो जेब्ला दिहुननो होगोन माने आं भिडिअनि गेजेरजों अलरेडि होखागोन वेट खालामोब्लानो जाबाय माब्ला होगोन आंबो नायबाय थानायनि जागोन बे नोंथांमोनाबो हायोब्ला बे वेबसाइटआव थांनानै माने टाइम बाय टाइम नायबाय थायोब्लानो जाबाय बेबायदिनो
स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय 1500निख्रुइ बांसिन भेकेन्सिस दङ बेयो एसएसबिनि सशस्त्र सीमा बलनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि साख्रि सोरबाफोर जुदि इलिजिबोलबा बेखौ इजिलि एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय स' जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय आरो चेनेलाव दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं